যতন দিবর কাহাম हेलो बसं देबबर्मा बाहेराव दंबाय दिबर काहाम जतननो नीलापानी रणबीर देबबर्मा काहाम दे काहाम न रणबीर बेंजामिन tabu kisah-kisah hamka sama mangsa hidusa dibor kaham jatonan dibor kaham ang tini life of haimani কারণ হকে এমন যে তাবুক আনি বসাক আনি সরি কিসা কিসা হামকা আনি লাঙ্গ একেবারে খাকলাবো কফ জমিন মানি বাগৈ লাংমান হানানি কষ্টমান বাগৈ হসপিটাল রগ এডমিট মাংখা যত লুকুরক ত্রিপুরা হিনজাগনাই রক যত ত্রিপুরানি আনি রাংচাকনি ত্রিপুরা সারক নরকনি সুরিমুং নরকনি হামজাকমুং দংমানি বাগৈনো তিনি आं डक्टर बाय नायजाखा तै डक्टर रकनि चुबामुं नंनि सुरिमुं नंनि हामारि तंमानि बागैनो तिनि नरक बाय लाइव फाइ कक्साइ तंगै मानखा नरकनो जत्तनो आनि पाइफ्लाया हामबाय आनि इंगैते आनि फैमिली नि इंगै नरकनो पाइफ्लाया हामबाया फारो लांमाना हानानि ब्लाइ कष्ट मानि बागै एडमिशन मांखा tabuk bo srai ke hamsugia ko langmana hanani kisa kostono ngui tongo kof nongkhor baya khoni bagai khaklapni doctor rok bithi ro hojak tei nebulizer rok riui tongo ge norokno ang hambaya farna bagai se tini laibo ma phayo ত্রিপুরা হাস্তিনি যত লুকুরকনো আনি বাগৈ সুরি লাইকা তামো চার্চ তামো নগ যত জাগানো সুরি লাইকা হিনে আনো যতনো সাহর নরনো তে আনো আসকে হামজাগলাই সুরি লাইমান বাগৈ নরনো পাইফ্লাইয়া হামবাই মারিও তেবো হামবাই মারিও যে নরনো বাইখানা সাব্রুমনি বুমা বুফাকरै थैजाक खरकथाम बिशाल रिमिका के माजुली बरक पर्यन्त सुरिजाक आं निजी साइमानिया बर बुफुरु सुरिलाई भिडिअ रक खाइलाई तंमानि आं साइमिया बर आबनो नुगै बेलेखेनो खावबो खामका जे मकलनि मुक्तिबो मायरखा कारण सेराइ रकनो नायनै केबो तंगलाक हिनै बरबो सुरिलाई जमानि बागै के ताबुक मोटामुटी काहामनो नायगिरना बाहायकै स्राय सा खामैमान आबनो बिथिरक सावै दङ के गोबांमा जागा गोबांमा प्रब्लेम केबेंमुं रक जों ससियेल मिडिया अ नुगै दङ आंबो थानामुसुङाव दाबो थांगैमायां दङ सुबा सुफ्लाय थानिबो ani je logini borok rok ekeba ani logi je samung khlaine rok kwbangma jaga je nok hamya rok no nok tanglai ri tongo
गोबांमा रुगिरकनो नायलाय दङ abo आं बै over telephone mobile lo call खायै साहरui दङ जत update रिउइ दङ आंबो मुचुङै दङ थाङै सामुं खायनानि जेदिनो आं ILSO admission mangka adino langma belaikino hornani kosto tei जों साइमानो सिनि बसागो दिसापानो हामि आंफानो कुनो प्रब्लेम गैयासो फिया langma से आसल langma करि खामानेनो सिनि बसागो सिनि बडियो तै कुनो फांसन खायांगै थां आउनि बागै langma बेलाइखिनो नांकुक मानि इम्पोर्टेन्ट बनो जों जाय खालायतननि नांगो आबुनि बागै COVID-19 जे सेकेन्ड वेव चलि दङ जत लुकुरकनो कयनाय जे हजाक तंनानि बागै हातिरक थाङै बो तै गोबांमा गेदारिं रक थांब्रुबो मास्क रक थुबुइ थानानि उनथुं कारण जतनि लाइफ नो सेभ खालायनानि नांगो तै दाबु जरा भेक्सिन रक जायगाखौ बरकनो कयनाय जतनो भेक्सिन रक रिनानि बागै तै नगो गाहामखाय जों परिस्कारखाय तंनानि बान्ता जिनि बसाक गाहाम तंखायसे जों दफानबो नायै माननाय जों गोथां तंखांखायसे जिनि दफानबो जों फियोगै माननाय आबुनि बागै नरनि सुरिमुं नरनि लुवाजिमुं हेकेबा नर जेबाबे प्रेयार खायलायगा आनो हामृति सानायनि बागै नरनो पाइफ्लाया बेलायखिनो हामबाय आं बुजिखा जे langma बिसुक जिनि बागै इम्पोर्टेन्ट जेकुनु समय langma रहरमाय आंगै गोबांमा लुकुरकनो जिनि हाकतर भारत बर्ष गोबांमा लुकुरकनो थैगा आबुनो रजतो साइमानो आनि बागै जोंबो वाइसा आजायखेबा वाइसा थैनाथ' नांनायनो हायफानो सिनि दफानि बागै जे मानसाक जों सामुं गाहाम खालायगलांनानि नांगो आबुनो आनि खाव पयतो दङ langma रहरमायं दंफ्रुबो आं वानसुगै दङ जे जिनि दफारकनि बागै जे खालाय मानसाक खालायलांनाय जे गोथां तंसाक जों सामुं खालायलांनाय आमते हायखेनो जत लुकुरक दङ आं कयनाय जतनो बुइनि गाहामनि बागै वानसुगदि दफानि गाहामनि बागै वानसुगदि निजिनि सार्थनि बागै सिमी वानसुगियावै जत लुकुरकनि बागै वानसुगैनो स्पेशली जिनि तिप्रासारकनि बागै वानसुगैनो जों सामुं खायनानि नांगो सुदु माननानि जानानि न सिमी वानसुगियावै जों जिनि बोसा बोदै जिनि बुसुक जिनि थिनां जिनि फिउचार जिनि भबिष्यत तामुंनाय जिनि तिप्रासार दफानि तामुंनाय बाहायकै जों दफारकनो मोथांना नांनाय आमनो वानसुगै जों सामुं खालायना नांनाय आजागा जत लुकुरक जेबाबे आनो सरि हायकेबा साखामनि बागै सुरि लायखे आमो हायकेनो जिनि तिप्रासारनि बागै जिनि तिप्रासार दफानि बागैबो जों मा सुरि लायनाय मा हामजाक लायनाय सामुं मा खायलायनाय गुबै हामजाकमुं मा हामजाक लायनाय गुबै थानसाव जों मा फायलायनाय हायकै जों दफानि बागै मुंसाफानो खालायमानग्लाक तै दफानि बागै खालायना थाङिबो जों थानसाख्लाय खालायमानि हांखाय आबो गुबुननि दफानि बरक नायसिगै मोनैलायो तै जों थानसाख्लाय सामुं खालायमायाखै थानसाखै जिनि सामुंनो जों बसखांख्लांमायाखै जों आबो साक्सेस ओंनानि बेलायखिनो कस्त हायकेबा साक्सेस याफानो ओंगैमान हायनि बागैनो जों आं कयनाय स्पेशली जतनो राजनीति तर जायगायावै पार्टी तर जायगायावै जों थानसाख्लाय जों दफानि बागै सामुं खालायगलांना नांनाय जों खरकसा तै खरकसा बाय गुबै हामजाक मुं मा हामजाक लायनाय बरम मारि लायनाय जों बखे आलादा पार्टी खायो आं आलादा पार्टी खायो हिनि
जों खरकसा बाय ते खरकसानो नायसिग्लायमायलाया ते खरकसा बाय ते खरकसा माजरा बेलाय जे कक सालायमारो मोथाक ना बागै आं जत लुकुरगनो गयो फायदि जों बुबाग्रानि बिसिंथि बोसोगांनि सिनि थिनांनि लामानो जों साहापे हगलायै सिनि दफानो कुजु साखाति साइतलाङानो दिनै आं जतननो कयनानै मुसुङो के पाइथागो हायनो हाय जतननो तेइसे आं पाइप्लाइया हामबाय मारियो जे आनि लांमानो मोथां तुनानि बागै जे लुकुरक आनो हामजागै सुरि लाइखा नरक नबो आनि खानि पाइप्लाइया हामबाय याफारो ते नरकबो जतनो गाहाम करंनो तंबायनानि उनथुं आबनो आं ईश्वरनि थानि भगवाननि थानि गडनि थानि आं सुरियो के जों जिनि लांमा तंसा जों सामु गाहाम खालायलायनाय आबनो सिनि नाहारमुं उनथुं आबनो सिनि बेसगांनि सामु उनथुं आम सुनुंसिथुं जतननो तैसा हायनो हाय पाइप्लाइया ते हामबाय याफारो नरक जे आनि लाइफ नाय दंनाय रक नरक जानि जे नंनि किचिं संगो जतननो खाकसांमा हामबाय याफारबायदि ते थिनांगो नरकनि सुरिमुं नरकनि हामजाकमुं आनि लगियो तंखांखै आनि दफानि सामुं खालायथानि आं बेलायखेनो साक्सेस जोंगानि हिनि वानसुगु गे जतननो हामबाय गाहाम करं तंबायदि सुस्थ तंबायदि तेवसा गाहाम करं तंखांखै मालायलायनाय जतननो हामबाय